बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जानि खायसे दैदेनगिरिफोरा थामहिनबा सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। नोंथांमोना मिथिगौ दि सिगांनि सानाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन बै राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल फारसे बोहैबोनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थिग बेबायदिनो प्रमद बर'नि गोख्रों नाजानाय, प्रमद बर'नि गोबां जौगाथायनि थाखाय खामानि मावनायखौ नोजोर होनानै बे समाव बीजेपीनि सोद्रोमाफोराबो इउपिपिएल फारसे बोहैबोनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो धलमारा भिजिडिसिनि सिलकातारि पार्ट 2 नि गोबां सोद्रोमाफोरा बे समाव बीजेपी नागारनानै इउपिपिएलआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। थारैनो रायखांनांगोन जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर', बे प्रमद बर'नि गोख्रों जौगाथायनि थाखाय खामानि मावनाय, गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा इउपिपिएल फारसे साहानिफ्राय फारि फारि दै बोहैबोनाय बायदियै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयाबो सालाकाटि ब्लकनि सिङाव थानाय धलमारा प्राइमारिनि बा धलमारा भिसिडिसिनि सिङाव थानाय सिलकातारि पार्ट 2 नि गासै 25 सोद्रोमाफोरा बीजेपी राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जगदान जादों आरो जगदान जानानै बिथांमोना फोरमायथिदों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे गोख्रों खामानि मावनाय, ओनसोलनि जौगाथायनि थाखाय खामानि मावनायखौ नोजोर बोनानै बे समाव गामिनि सुबुंफोरा थामहिनबा सिलकातारि पार्ट 2 नि रायजो राजाफोरा बे समाव बीजेपी नागारनानै इउपिपिएलआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। सिलकातारि पार्ट 2 नि जे रायजो राजाफोरा थामहिनबा बीजेपीनि मददगिरिफोरा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। प्रमद बर'नि जौगाथाय बिथिंखौ नोजोर बोनानै बिथांमोना जगदान जाफैनायखौ नुनो मोनदों। बे समाव मख'नांगोन दि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा गावसोरनि राजखान्थिखौ नागारबोनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थादों आरो थिग बेबायदिनो बीजेपीनि दैदेनगिरिफोराबो थामहिनबा बीजेपीनि सोद्रोमाफोराबो इउपिपिएल फारसे जगदान जानायखौ बे समाव नुनो मोनदों। बे समाव सिलकातारि पार्ट 2 नि सोद्रोमाफोरा बीजेपीनि सोद्रोमाफोरा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि আচ্ছা এইটো ভালো করে নাই আমার সুবিধা পরবর্তী সময় যেটো সুবিধা পাম আমি সুবিধার কারণে আমি আজি মানে 25 জন মান হবো সিলকাটারি পার্ট ধলমারা ভিসিডিসি खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि। बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जानि खायसे दैदेनगिरिफोरा थामहिनबा सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। नोंथांमोना मिथिगौ दि सिगांनि सानाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन बै राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल फारसे बोहैबोनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थिग बेबायदिनो प्रमद बर'नि गोख्रों नाजानाय, प्रमद बर'नि गोबां जौगाथायनि थाखाय खामानि मावनायखौ नोजोर होनानै बे समाव बीजेपीनि सोद्रोमाफोराबो इउपिपिएल फारसे बोहैबोनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो धलमारा भिजिडिसिनि सिलकातारि पार्ट 2 नि गोबां सोद्रोमाफोरा बे समाव बीजेपी नागारनानै इउपिपिएलआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। थारैनो रायखांनांगोन जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर', बे प्रमद बर'नि गोख्रों जौगाथायनि थाखाय खामानि मावनाय, गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा इउपिपिएल फारसे साहानिफ्राय फारि फारि दै बोहैबोनाय बायदियै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयाबो सालाकाटि ब्लकनि सिङाव थानाय धलमारा प्राइमारिनि बा धलमारा भिसिडिसिनि सिङाव थानाय सिलकातारि पार्ट 2 नि गासै 25 सोद्रोमाफोरा बीजेपी राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जगदान जादों आरो जगदान जानानै बिथांमोना फोरमायथिदों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे गोख्रों खामानि मावनाय, ओनसोलनि जौगाथायनि थाखाय खामानि मावनायखौ
नोजोर बोनानै बे समाव गामिनि सुबुंफोरा थामहिनबा सिलकातारि पार्ट 2 नि रायजो राजाफोरा बे समाव बीजेपी नागारनानै यूपीपीएलआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। सिलकातारि पार्ट 2 नि दे रायजो राजाफोरा थामहिनबा बीजेपीनि मददगिरिफोरा बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। प्रमोद बर'नि जौगाथाय बिथिंखौ नोजोर बोनानै बिथांमोना जगदान जाफैनायखौ नुनो मोनदों। बे समाव मख'नांगोन दि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा गावसोरनि राजखान्थिखौ नागारबोनानै यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थादों आरो थिग बेबायदिनो बीजेपीनि दैदेनगिरिफोराबो थामहिनबा बीजेपीनि सोद्रोमाफोराबो यूपीपीएल फारसे जगदान जानायखौ बे समाव नुनो मोनदों। बे समाव सिलकातारि पार्ट 2 नि सोद्रोमाफोरा बीजेपीनि सोद्रोमाफोरा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि আচ্ছা এইটো ভালো করে নাই আমার সুবিধা পরবর্তী সময়ত যেটো সুবিধা পাম আমি সুবিধার কারণে আমি আজি এনে 25 মান হব সিলকাটারি পাট ভিসিডিসি खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि। बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जानि खायसे दैदेनगिरिफोरा थामहिनबा सोद्रोमाफोरा यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। नोंथांमोना मिथिगौ दि सिगांनि सानाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन बै राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा यूपीपीएल फारसे बोहैबोनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थिग बेबायदिनो प्रमोद बर'नि गोख्रों नाजानाय, प्रमोद बर'नि गोबां जौगाथायनि थाखाय खामानि मावनायखौ नोजोर होनानै बे समाव बीजेपीनि सोद्रोमाफोराबो यूपीपीएल फारसे बोहैबोनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो धलमारा VCDC नि सिलकातारि पार्ट 2 नि गोबां सोद्रोमाफोरा बे समाव बीजेपी नागारनानै यूपीपीएलआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। थारैनो रायखांनांगोन जे बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बे प्रमोद बर'नि गोख्रों जौगाथायनि थाखाय खामानि मावनाय गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा यूपीपीएल फारसे साहानिफ्राय फारि फारि दै बोहैबोनाय बायदियै यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयाबो सालाकाटि ब्लकनि सिङाव थानाय धलमारा प्राइमारिनि बा धलमारा VCDC नि सिङाव थानाय सिलकातारि पार्ट 2 नि गासै 25 सोद्रोमाफोरा बीजेपी राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरा यूपीपीएलआव जगदान जादों आरो जगदान जानानै बिथांमोना फोरमायथिदों जे बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जानि जे गोख्रों खामानि मावनाय ओनसोलनि जौगाथायनि थाखाय खामानि मावनायखौ नोजोर बोनानै बे समाव गामिनि सुबुंफोरा थामहिनबा सिलकातारि पार्ट 2 नि रायजो राजाफोरा बे समाव बीजेपी नागारनानै यूपीपीएलआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। सिलकातारि पार्ट 2 नि दे रायजो राजाफोरा थामहिनबा बीजेपीनि मददगिरिफोरा बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। प्रमोद बर'नि जौगाथाय बिथिंखौ नोजोर बोनानै बिथांमोना जगदान जाफैनायखौ नुनो मोनदों। बे समाव मख'नांगोन दि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा गावसोरनि राजखान्थिखौ नागारबोनानै यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थादों आरो थिग बेबायदिनो बीजेपीनि दैदेनगिरिफोराबो थामहिनबा बीजेपीनि सोद्रोमाफोराबो यूपीपीएल फारसे जगदान जानायखौ बे समाव नुनो मोनदों। बे समाव सिलकातारि पार्ट 2 नि सोद्रोमाफोरा बीजेपीनि सोद्रोमाफोरा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि बीजेपी सेक्रेटारि আচ্ছা এইটো ভালো করে নাই আমার সুবিধা পরবর্তী সময়ত যেটো সুবিধা পাম আমি সুবিধার কারণে আমি আজি এনে 25 মান হব সিলকাটারি পাট ভিসিডিসি खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि। बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जानि खायसे दैदेनगिरिफोरा थामहिनबा सोद्रोमाफोरा यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। नोंथांमोना मिथिगौ दि सिगांनि सानाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन बै राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा यूपीपीएल फारसे बोहैबोनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थिग बेबायदिनो प्रमोद बर'नि गोख्रों नाजानाय, प्रमोद बर'नि गोबां जौगाथायनि थाखाय खामानि मावनायखौ नोजोर होनानै बे समाव बीजेपीनि
सोद्रोमाफोराबो इउपिपिएल फारसे बोहैबोनायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो धलमारा VCDC नि सिलकातानि पार्ट 2 नि गोबां सोद्रोमाफोरा बे समाव बिजेपि नागारनानै इउपिपिएल आव जगदान जानायखौ नुनो मोनदों थारैनो रायखांनांगोन जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'नि गोख्रों जौगाथायनि थाखाय खामानि मावनाय गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा इउपिपिएल फारसे साहानिफ्राय फारि फारि दै बोहैबोनाय बायदियै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो मैयाबो सालाकाटि ब्लकनि सिङाव थानाय धलमारा प्राइमारिनि बा धलमारा VCDC नि सिङाव थानाय सिलकातारि पार्ट 2 नि गासै 25 सोद्रोमाफोरा बिजेपि राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरा इउपिपिएल आव जगदान जादों आरो जगदान जानानै बिथांमोना फोरमायथिदों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे गोख्रों खामानि मावनाय ओनसोलनि जौगाथायनि थाखाय खामानि मावनायखौ नोजोर बोनानै बे समाव गामिनि सुबुंफोरा थामहिनबा सिलकातारि पार्ट 2 नि रायजो राजाफोरा बे समाव बिजेपि नागारनानै इउपिपिएल आव जगदान जानायखौ नुनो मोनदों सिलकातारि पार्ट 2 नि दे रायजो राजाफोरा थामहिनबा बिजेपि नि मददगिरिफोरा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों प्रमद बर'नि जौगाथाय बिथिंखौ नोजोर बोनानै बिथांमोना जगदान जाफैनायखौ नुनो मोनदों बे समाव मख'नांगोन दि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा गावसोरनि राजखान्थिखौ नागारबोनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थादों आरो थिग बेबायदिनो बिजेपि नि दैदेनगिरिफोराबो थामहिनबा बिजेपि नि सोद्रोमाफोराबो इउपिपिएल फारसे जगदान जानायखौ बे समाव नुनो मोनदों बे समाव सिलकातारि पार्ट 2 नि सोद्रोमाफोरा बिजेपि नि सोद्रोमाफोरा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि বিজেপি সেক্রেটারি আছে আচ্ছা এইটো ভালো করে নাই আমার সুবিধা পরবর্তী সময়ত যেটো সুবিধা পাম আমি সুবিধার কারণে আমি